आंनि फिसा हिनजावहाय नों आंजों फैनांगोन आंजों लोगोसे नों फैनांगोन नों आंनि फिसौखौ लानानै फैनांगोन नोंनि फिसाजो गथ'नि न'खराव नों फैनांगोन। आंनि मुङा जगदीश मुसाहारि। आंनि हिन्जावानो माने गोमानाय जादों आरो नामा रैसुमनि मुसाहारि, गथ'नि नामा लक्ष्मी मुसाहारि आरो दा रबिबार खालि 3टा टाइमाव अबाय ओंखारलांखो रावबो नुवाखै। दा आंबो गैयामोन न'आव, गावनि न'आवनो दंहैयोमोन। ओमफ्राय बे आं गैयियाव बियो अबाय ओंखारलांखो नुस्लाबासै आरो दा न'नि मानसियाबो नुवासै। दा बेखायनो जेरावखि थाया मानो आरो सोरबाफोर लांदोंबाबो माने फैफिननांगौ न'आव, बेखौ आं लुबैदों आरो। दावराव दावसिथ' जेबो जायाखै, दा माने मोजाङैसो दंमोन गासिबो। आरो आंखौ माने खान्थालसो लायनो थिनहरदोंमोन नालाय, दा बे थांनायावनो गावहा आंनि उनाव ओंखारलांनाय जाबाय आरो। आं खावलायो जायखिया जेरावखि नुवा मानो जोंनि बर' हारि जानानै जायखिया लाबोफिननायखौ आं बबेबा नुयोबा मायोबा खिथाहरनाय बा लाबोनायखौ आं लुबैयो आरो। आंनि नामा प्रफुल्ला मुसाहारि, गामि धालिगाव, पस्ट धालिगाव, डिस्ट्रिक्ट चिरां। जोंनि न'खराव दाख्लै 5 तारिख रबिबार बेलासि 3टा समाव जोंनि बिहामजोआ सोरजों थांखो सोरजों दा ना सोरनावबा थाहैदों जों जेबो मिथिया। दा बेखौनो जों बिहामजोखौ जेरैबाबो नांगौ, बिनि थाखायनो जोङो दा नागिरगासिनोबो, थानायावबो होबाय, दा जेरावबो जों खबर मोनाखै। बिनि थाखायनो जों बिहामजो फिसौखौ जेरैबाबो जोंनो नांगौ, जों बिनि थाखायनो दा बे माबायाव हरनाय जादों। जेबो नांलायाखै, जेबो जायाखै, जानाय लोंनाय गासिबो मोजाङैनो जायो लोङो, जेबो माबा गैया। आरो आंबोथ' न'आवनो गैखायामोन, दस्रायावसोमोन। बेयो फिसाइखौ गावनि बिमा बिफानि न'आव खान्थाल फिथाइ लायनो थिनहरखांनायनि फिसाइ थांनायनि उनावनो बे खारखोमादों। बिनिफ्रायनो गैया, फिसाजोखौ लानानै खारखोमादों। फैफिनबा मोजां, जोंनो फिसौजो आरो बिहामजोखौ जोंनो नांगौ। सोरबाफोर जुदि नुयोबा बर' हारिया जोंनि फिसौजो बिहामजोखौ जुदि बबावबा नुफ्लांबायदोंबा जाहाथे अननानै खिन्थाहरो। बेनि थाखायनो जों बर' हारिखौ आं गोसो गोरबोजों खिन्थाहरनाय जायो। आंनि मुङा संहारि बसुमतारी, आंनि दखान काजलगावनि। दिनै आंनि फिसा हिन्जावखौ धालिगाव गामियाव लाबोदों। जोंनि धालिगाव गामिनिफ्राय दा आंनि बिजामादैयानो धालिगावआव थाखाबा, आरो जेन'बा आंनि न'आव आलासिसो जानो थिनहरदोंमोन। आलासि जानो थांदोंमोन। दा जेन'बा आंनिया बिजामादैया रबिबारावल' समाय मोनो, बे खामानि मावनाय मानसि। आलासि जानो सानैबो थाङोमोन, ओमफ्राय बे रबिबारनि दिनाव दा गावहाथ' थाङासै, दा फिसाइखौ थिनहरदों जाहैदों। आं थांखोमादों ना मादों बेखौथ' मिथिला। दा आंनो जायखिजाया आंनि फिसाजोखौबो नांगौ, फिसौखौबो आंनो नांथारगौ आरो। अननानै रायजो राजाफ्रा दिनै अबावबाफोर नुयोबा दिनै लाबोथारनांगोन। बर' हारिनि अननानै खोन्थाहर, आरो बर' हारिया बेबायदि दाजाथों, आरो आलाय सिलाय बुथार जागोमानाय बा थैगोमानाय दाजाथों, लांखारजानाय दाजाथों। दिनै आंहा फिसाखौ आंहा नांथारगौ। गैयाबानो आं थांनानै थानायनि, फिसायाबो थांनानै थानो हाखाया। आरो आंहा बिफाया बेमारिखा, बे फिसाफोरखौ नुबासो आंनि बोराया देहाया गोख्रों जायो। फिसौजों रायज्लायनो मोनबासो आंनि बोरायनि बेमाराबो खारो। मोनबानो आङो बै खोथाखौ आं बुंखागोन। आंनि फिसा हिन्जाव रैसुमै मुसाहारि, जेरावखि थाया मानो नों आंनि फिसा हिन्जावहाय नों आंजों फैनांगोन, आंजों लोगोसे नों फैनांगोन, नों आंनि फिसौखौ लानानै फैनांगोन, नोंनि फिसाजो गथ'नि न'खराव नों फैनांगोन।